नोंथांखौ नैबे 2 नं फोरबो आसाबारि गामियावहाय बैसागु फोरबो फालिनायाव नुजाफैनायखौ बा बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों। मा बुंनो बेनोसै? आङो बयनिसिमबो गोदान बोसोरनि गेदेरफोरनो खुलुमनाय आरो उन्दैफोरनो अननाय आं जासिहोबाय। दिनैहाय जोंनि 14 नं चिरांदुवार समाजनि सिङाव थानाय नैबे 2 नं फोरबो आसाबारि दैमालु क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव जे 12थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बिथांमोनहा गाजा गोमजायै फालिदों। आं बेहाय बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेहाय आंखौ लेंहरनायनि थाखाय 2 नं फोरबो आसाबारि दैमालु क्लाबनि आफादगिरि नेहाथारि आरो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो अननाय जासिबाय आरो साबायखर जासिबाय। दिनैहाय आं बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे गामिनि रायजो राजाफ्रा लोब लोब बे हाबाफारियाव बिथांमोनहा बाहागो लादों आरो जोंनि बर' हारिनि मोनसे गेदेर रंजाथाइ फोरबो रंजालि बैसागु बे फालिनायाव रायजो राजाफ्रा निसय मैखोमै बाहागो लादों आरो दिनै बिथांमोनहा फालियै फालियै 10 बोसोर बाहाय आगान होबाय। आङो बे 10 बोसोरनि गेजेराव बिथांमोनहा जेरैबायदि फालिबोदों जे बर' हारिनि जे मोनसे गेदेर रंजाथाइ फोरबोखौ बिथांमोनहा दिनै गामि लेभेलावबो बिथांमोनहा लाखिबोनो हादों आरो फालिबोनानै दिनै गोदान जोलैफोरनोबो मोनसे दिशा गोनां लामाजों बिथांमोनहा लांनो नाजाबाय थानाय जादों। आं दिनैहाय बे हाबाफारियाव फैनानै आङो बेखौनो एसे फोरमायनो लुबैदों जे बे जोंनि गेदेर रंजाथाइ फोरबो बे फोरबोजों जोंहा जोंनि बर'नि जे बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमजों बिराद खाथि सोमोन्दो दङ आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा निसय बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज खालामनानै दिनै बे फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायाव निसय जाफुंसार जानो थांगासिनो दङ आरो बे गामियाव दिनैहाय 47टा न'खर दङ। बे 47टा न'खरनि गेजेराव 22 सा फरायसाफ्रा मेट्रिक पास जानानै दङ, 15 सा हाई सेकेन्डारि पास जानानै दङ, 3 BA पास जानानै दङ आरो 2 MA पास जानानै दङ। खोब गोजोनथावना बाथ्रा आरो बे गामिखौ दिनै नङा गाबोन निसय बिथांमोननि गोख्रों नाजानायनि गेजेरजों आदर्श गामि मडेल गामि हिसाबै बिथांमोनहा निसय सोरजिनो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों आरो बिथांमोननि जे फैबाय थानाय समाव जे सोलोंथाइनि जे मानदान्दा, समाजनि जे मानदान्दा, रांखान्थियारि जे थासारि बायदि बिथिंखौ बिथांमोनहा निसय गोख्रोङै लाखिनानै खामानि मावलांनो हागोन आरो जोंनि मोनफ्रोमबो धोरोमारि बिथिङानो जा, समाज बिथिङानो जा, रांखान्थि बिथिङानो जा, राजखान्थि बिथिङानो जा बिथांमोनहा निसय मोजाङैनो मावफुंनो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों। आं बिनिखायनो जाहाथे बिथांमोननि गोख्रों नाजानायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बे गामिया जाहाथे मोनफ्रोमबो बिथिङावनो जाहाथे जावरिखांनायखौ लाबोनांगोन, मोनफ्रोमबो बिथिङावनो मोनसे थासारि दानायनि जे हाबाफारि बिथांमोनहा निसय लागोन आं बेखौ मिजिं खालामो। बैसागु फोरबोखौ माबायदि फालिनांगौ नोंथाङा सानो? आंनि मोनदांनाय लेखा जोंनि आजै आजौमोननि समनिफ्राय जेरैबायदि बैसागु फोरबोखौ फालिबोदों बै समाव जोंहा बैसागु फालिनायनि माखासे जेरैबायदि खान्थिमोन बे खान्थिफ्रा निसय आथिखाल जिखिनि दा सोलिनाय जे खान्थि बेजों एसे फाराग दङ, डिफारेन्स दङ। दा बै समावहाय जोंनि बे बैसागु फोरबोनि गेजेरजों गोबां जाला लोंला फालिनाय बेखौ जों नुदोंमोन। नाथाय आथिखालनि बे बिगियाननि मुगायाव बिरोंदामिननि मुगायाव जोंनि साननाय आरो आदर्श सानस्रिया दिनै सोलायनाय लोगो लोगो पृथिबीजों गोरोबनानै सोलिनांगौनि थाखाय दिनै बैफोर खान्थिफोरखौ दिनै नागारनानै गोदान मोनसे खान्थिजों बिथांमोना जोंनि आइ आफामोना दिनै जोंनि फंबाय बिनानावमोनहा निसय फालिनायखौ जों नुदों। आं आसा खालामो जोङो बेखौ बिश्व दरबाराव लांनांगौनि थाखाय जोंनि बर' हारिल' नङा गुबुन हारिखौबो गोहोम खोख्लैनांगौनि थाखाय, गुबुन हारिखौबो फोरोंनानै बिश्व दरबाराव लांनांगौनि थाखाय जोंनि गोदान जोलैफ्रा निसय मोजां बिथिंजों मोजां आदर्शजों फालिनो हायोबा निसय मुलुगनि सुबुंफ्रा जोंनि बे बैसागुखौ गनायनानै लागोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा बे बैसागु फोरबोखौ बिश्व दरबाराव फालिनो नाजागोन आं बेखौ मिजिं खालामो।